दा बेखिनियावहाय बुंनो सानो जेनेब्ला नोंथांमोननि निउस चेनेलखौ आं माने गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दा बेयावहाय आं बुंनो सानो जोंनि माजबाद आनसलिकनि सिङाव थानाय दैमुगुरि गामिनि आं गामिनि नेहाथारि जानानै आं बेखौनो मेसेज होनो सानो जे बैसागु बोथोरखौ आङो सेथियावनो फोरमायनो सानो। माने बैसागु फोरबोआ जोंनि सेथि फोरबो। दा बे फोरबोनि गेजेरजोंनो आं बेखौनो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम मेसेजखौ होनो सानो जे जों बैसागुनि आगु सेथि फोरबो बे फोरबोखौ जों माने रंजालि फोरबो हिसाबै जों मानियो। दा बेयावहाय बेखिनियावहाय जों बेखौनो आसा खालामो जों माखासे गावनि दुखु सुखु गासैखौबो बावगारजोबनानै जों माने गथ' गथाय लानानै उन्दैखौ अननाय आरो गेदेरखौ मान खालामनाय बे फोरबोआव जों बेखौ फालिनाय जायो। बेनिखायनो आं देग्लाय रंजालि बैसागुनि जिबायदि रंजाथाइ फोरबो बेखौ आंनि गोसो गोरबोजों बहुद माने गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला जों दिनै मिथिंगाखौ माने लोब्बा लाखिनानै जिबायदि जोंनि साननाय जोंनि गथ' गथायखौ जों लाफानानै जिबायदि जों रंजाथाइ फोरबोखौ खुंदों बिनि थाखाय आं दिनै रंजालि फोरबो बैसागु फोरबोखौ आं ओरैबायदि माने आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर होनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि गुदि बर' हारिनि जिबायदि दामनाय देनाय आगजुजों जों जिबायदि माने बैसागु फोरबोखौ जों फालियो थिग बेबायदिनो जों दिनै रंजालि बैसागु फोरबोखौ जोंनि जिबायदि दामनाय देनाय आगजुजों जों फालिदों आं बेखौनो गासै जोंनि रायजो राजा बिथांमोननिफ्राय आं साबायखर बावनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जोंनि रंजालि फोरबो बैसागु फोरबोखौ जों जिबायदि गावनि साननाय हनाय गियानजों आखलजों जों मावबोदों आरो जिबायदि साननायजों जों माखासे फोरबोखौ जों फालिबोदों बिनि थाखायनो आं गासै जोंनि उदालगुरि जिल्लानि जिबायदि सिङाव थानाय गासै आनसलिकनि जिबायदि रायजो राजा बिथांमोना रंजा बाजायै फालिदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं बेखौनो थोजासे साबायखर बावदों। रंजालि फोरबोखौ माने मोजाङै खुंनायनि थाखाय आं बेखिनिखौनो दिनै बुंनाय थाबाय। मोनसे सोंथि खालामो नोंथाङा दिनै बे दैमुगुरिनि सासे नेहाथारि जानानै बैसागु होननाय लोगो लोगो मोनसे गोसो सोलायनायनि सम फैयो आरो बेजों लोगोसे गोबाङानो सानो बैसागुबाल' उन्दैया गिदिरखौ मान बावनाय बाट बे नङा जेब्लाबो गोसोआव अरायथि थानांगौ। बेनि बेलायाव नोंथाङा मा एडभाइस होनो सानो? आं बेखौनो एडभाइस होनो सानो जास्ट माने जोंनि बैसागु बोथोरबाल' जों उन्दैखौ मान बावनाय आरो गेदेरखौ उन्दैखौ अननाय आरो गेदेरखौ मान बावनाय बे नङा। खिन्थु जों जेब्लायबो बिनि अनगायैबो बैसागु बोथोरनि अनगायैबो जों माने बेफोरबायदि हुदाखौ जों खालामनांगौ। अब्लासो जोंनि माखासे गथ' गथाय जोंनि सोलिफुनाय आंनि फिसा फिसौ गासिबो माने गियानजों बुंफबना बेखौ सानो। अनलि माने जोंनि बैसागु बोथोरावल' जेनेबा जों गेदेरखौ मान बावनाय आरो उन्दैखौ अननाय बे नङा। खिन्थु जोंनि गासै माने समाजाव थानाय रायजो राजा बिथांमोना बेखौनो आं आर'ज खालामो जेनेबा बैसागुनि अनगायैबो माखासे गेदेरखौ मान बावनाय उन्दैखौ अननाय जाहाथे बेफोरबायदि हाबाफारिखौ मावो आं बेखौनो आसा खालामो। माने सोंथि खालामबावनो नोंथांनाव हायो बेजों लोगोसे आथिखालनि मुगायाव गावजों गाव एना एनि दा बेजों लोगोसे बोसोर गोदान फैबाय बैसागु बोथोर फैबाय गाज्रि आखुखौ ज्राब दोननानै गोदान आखु दानो थाखाय सासे बेक्तिया मा जानांगौ? आं बेखौनो बुङो रंजालि बैसागु फोरबोनि समावहाय गोदान बोसोर जों जायखौ बुङो नङा होमबा जिउआव जालांनाय सुखु दुखु नङा होमबा जों बे समाव गासैखौबो जों बावगारनो गोनां जानांगौ नङा होमबा जिउआव मानसिया खनसेल'सो जोनोम मोनो नङा होमबा बे समाव जों माने गावनि दुखु सुखुफोरखौ जों बावगारनानै गोदान बोसोर फैनाय लोगो लोगो गोदान जिउ लानानै जों माने रावजोंबो एना एनि जानायखौ आं मोजां मोना आरो बे जानोबो हाया। माने रंजानाय फोरबो जायखौ बुंदों जों नङा होमबा बेनि थाखायनो सोरजोंबा नों नांलाय खमलाय जादोंब्लाबो सोरजोंबा एना एनि जालायदोंब्लाबो माने जों गोदान बोसोरनि समाव जों माने रंजालि बैसागुनि समाव जों गासैबो सुखु दुखुखौ बावगारनानै जों माने गोदान बोसोरखौ जों बरायनांगौ आं गासैखौ बेखौनो मेसेज खालामो रायजोफोरनि। लास्टलि गासैबो बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो बेबायदि दिनै बैसागु बोथोरनि समाव बैसागु फालिथायफोरनि सायाव मा मेसेज होनो सानदों? आं बेखौनो बुङो गासैबो जोंनि बिटिआरनि ओनसोलाव थानाय गासै रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो जे रंजालि बैसागु फोरबोनि समाव जों रावजोंबो नांलाय खमलाय जायाथों मानो गासैबो जों माने रंजा खुसियै जों माने बेफोरखौ बारग' होनो हाथों होननानै आं माने मेसेज खालामो गासै रायजो राजा बिथांमोननिसिम आरो।